हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरबावनाय थाबाय आङो दा गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादे लोगोफोर ओइलाय बिफा फिसा सानावहाय मोखां देखायनो लाजिनो ओंखायनो मोनायावसो देखायदों सिरि सिरि दा आङो साहा फुदुंनो नागिरदों साहा लोंनो गाख्रबबाय थादो साहा लाल साहा फुदुंनि गाइखेर गैया नालाय मोनाबाथाय साहा लुगैथारोना गाइखेर नङाबा लाल साहा आरो कफि लोङोमोन आरोना साननैसो कफि लोंग्रा जादोंमोन ओमफ्राय दा गैथ'ला जोबना दं कफियाबो लायनो गैथ'ला नालाय ओमफ्राय दा लाल साहाखौनो लोंनोसै लाल साहा लोंसै ओमफ्राय ओंखाम संनोसै ओंख्रि संनोसै दा नोंथांमोननो आङो देखायलांबाय थानोसै आं मा मा खालामगोन दाहाय मायाव भिडिअ संनायफोराथ' बर'खौ गुन्दैया खमफैयो आरो बै बस्ता जानो लाखिनो नाङा बेसरखौ बस्ताथाम लाखिदो बस्ता गोदोरनिखौ लाखिना फिसानिखौ लाखिनो बस्ता फिसा फिसानिखौ लाखि बस्ताथाम ना जिखिनि थांसै आरो ना फैसा नांगौलाय Mama ari file. Hello, logofor file. Hello guys. Ini yo. Ini. File. Nei de nuwa kai mobile nuwa kai. Ila na horile. Hello guys. YouTube थांनांगौ ले सानसेनो दै होलांसिगोन सोलाबलानो जोंहा माने हौवायाबो YouTube खुलिदों आरोना ओमफ्रायो फोरोंनायनिल' होनो नागिरदों मेथ्सनि बागै होगोन मेथ्स साबजेक्टनि होगोन आरो मेथ्स एडभान्स इनि फोरोंनाय होगोन दा नोंथांमोनाबा नायगोन ना नाया अनसाया जाय जेनेबा फोरोंजानो गोसो सोलोंनो गोसो बिथांनि चेनेलाव नायनो हागोन आरोना सोलोंथाइ चेनेला सोलोंथाइ लादो गोदानसो खुलिदों आरोना जेबो फोरोंनाय होथ'वाखै माने सोलाबाखै आरो होनोनो दा सोलाबबाथाय होलांबाय थासिगोन आरो दा स्टुडेन्टफोरा नायनो हागोन क्लास 9 10 निखौ होगोन आरोना 9 10 नि स्टुडेन्टफोरा नायनो हागोन आरो जा मोजां गोदौदो साया जाथ'वाखै आरोना दा माइरंखौसो सुना लाग्रोबासो हामगोन नामा सानदो लाइनासो थांगोन नामा मैयायो सानदेमोन ना खामानि मावदोंमोन खोमा लाइनानो सानावबो गैया मोनायावबो गैया दसेल' फैयो आरो बेसेबा गोबाव थांदो दिनै बिदि थाङाबानो जागोन नों दा जानो थाखाय मा लाबोदो हा दा ओंख्रि संनो थाखाय मा लाबोदो नोङो बयलार मा जागोन बयलारसो लाबोदोनो बयलार नासो लाबोनो होन्दोंमोन ओमफ्राय नाखौ मोनासै नामा बयलारसो लाबोनो दा बयलारजोंनो संनोसै आरो माजों संनो जाबाय आङो आलुजोंनो संसै खोमा सहसावनो जागोन ना दैखौनो बुरजाद्राय होना लाफ्लांबाय आं बिराद गोबाव फोराननांसिगोन दैखौ रानहोनांसिगोन माइरंखौनो सुना लाहैग्रोनोसै आङो साहा लोंनोसै आङो ओंखामखौबो जाना होनोसै आया फैयाखैना साहाखौ लुफिननांगोन सानैजों लोंग्रोनोसै आरोना अबे लोंगोन बाहेराव ना बाहेराव लोंनोसै थान्दानो माथो दै गुसु लोंनांगौ जाखो गरमबाबो आंथ' दै गुसु लोंनो हाया एनि टाइम दै गुदुं नांगौ आंनो दै गुदुं हेलौ होनो दे हेलौ खुलुमबाय लोगोफोर होनलाय खुलुमबाय टस थानायखायसो एसे स्रांसिन जादोंमोन टसखौ लांबाय
इखि स्रां नुदों माथो स्रां नुदों इखि मानो गारबाय थादो नोङो मामा जाग्राखौनो गारबाय थादो ने नो नुदों नुखाय नो दा आङो आलु हानो नागिरबाय आरोना आलुखौ हानानै आलुआनो गेसाव जाजोब्बायलै मोनामबायबो एसे ओमफ्राय मोजांखौनो हानोसै नामा आलु मोजांखौ बांद्राय सेवजोबद्रायबाय आलुआनो एबार मार गेसाव जादों जाहानिल' नङा आरोना बेलेगफोरनाबो माने एम्फौ जासावसोदै माइयाव जि एम्फौ फैदोंमोन ना एम्फौआनो जादो होनदों आरोना अयथासार एम्फौ जानाय गोजा नै बेबायदि माने बुरगोदानाव इसेल'मोन आरोना ओमफ्राय बेखौनो जों बासिखाना दोनदोंमोन एक्सट्राहाय ओमफ्राय दायोनो बांद्राय जाजोब्बाय गासैयावबो बारायलांबाय मोजां लोगो लाना फैनायानो एबार 이거 뭐야 마바 장다 이 एसे ओमफ्राय जायिया जाखायाखै ओमफ्राय जानायाथाय बोरैबा सुजोबखादों गोदान बायबाबो मालायनिखौ मालायनि आलुखौ बबेबा रुइनाय गैयि थायोना सोरनाबा दासो साराय जानबाय दासो संनो मोनसिगोन आरोना दानि आरो गथ' गाबनानै दसे थानांबायना गथ'खौ फुथुग्रोनानैसो आं दासो संनो फैफिनबाय लोगोफोर दानि पियाज आरि हाना लाग्रोनोसै ओमफ्राय संबाय थानोसै आरोना थावा दुंबाय दानिया मस्ला जिरा मस्लाखौ होनोसै ओमफ्राय पियाजखौबो होखानोसै आरोना थावा बेरदेरबाय थानायखाय गिनानै खारबावदों आं खाथियाव थानो हायाखै बेरदेरबाय थानो मथा मथि जाबाय होनोसै बेदरखौहाय दानिया होबाय बेदरखौ रुदोंमोन आरोना ओमफ्राय दा एसे एवफ्रामनानैहाय आलुखौ होनोसै संख्रि होनोसै
हालदैखौबो सारना होनोसै बिदि गारबाजोंहाय बेयाव एवनो मोजां जायाहाय बोरैबा जायो आरो बेखौहाय एसे होनोसै रेड चिलिखौहाय धनिया पाउडार आलुखौबो होखानोसै ना एबाराव दसे Sabi mo naman kami kami lang ako. Aja kamu nama, untuk kita kenal lagi. दसे थानानैनो दै होनो जाखासिगोन आरोना दै गुदुंखौ लायना दोनबाय थानोसै हालदै एसे नांबावगोन बायदि मोनदां हालदै एसे नांबावगोन
हालदै मोजां नाङाबाथाय माने कालार गैयाबाथाय मोजां मोनो संख्रिखौबो होखानोसै माने आलुनि होआखैमोन ना दानि आरो बेखौ एसे बानायनोसै हारसिंनो हालदैयानो बारा मोजां नाङाबा सायावसो जाखांबाय थायो ओमफ्राय आलुआलाय गेब्लेबायना गेब्लेयाखै रिसिखौ दोनगोनहाय एसे रानबावनांगोन आरो रोसिया दसे दोनबावनोसै दसे थानानै खांनोसै लोगोफोर ओंख्रिया मोनबाय आंनिया दा आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर दा ओंखामखौ जाना लानोसै गुड नाइट लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच माबायदि मोनखो आंनि संनाय भिडिअखौहाय लोगोफोर कमेन्टआव खिन्थाहरदो दे